खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं अनसुमै ब्रह्म आरो बे आंनि लोगो सुनिता ओमफ्राय दिनै दिमासा रोङो नालाय सुनिताया आंनि लोगोआ ओमफ्राय दिनै बर'नि सोमोन्दोफोरखौ दिमासायाव बुजायना होगोन आरो खुलुमबाय जुथाइ रायजोफोर नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाग्लायबाय ओमफ्राय जों दिनै दिमासायाव बिमाखौ मा होनो ओमफ्राय बर'आ दिमासाखौ माने दिमासा भाषात मा কি কয় বড়ত কি কয় মাক এইটো আমি কথা পাতিম ভাই ভনী কেনেকা মাতে বড়ত কেনেকা মাতে আমাৰ ডিমাসাত কেনেকা মাতে এইটো আমালোকে আজি ই ক'ব বড় মই ক'ম ডিমাসা তো প্ৰথমত ই ক'ব লাষ্টত মই ক'ম बा आइखौ मा होनो दिमासायाव आमै आफाखौ बाबाखौनो होनोसै आदा आदाखौ पादा आदाखौ पादा आयु मिनिथावनासो जाबाय माथो ओमफ्राय आनैखौलाय आनैखौ सिना माबासो होनो आनैखौ मामिखौनो होनो हारसानि बायदि आरोना ओमफ्राय आमाइखौलाय मामा होमबालाय हारसानि बायदि ओरैनो एसे ओमफ्राय मा होनो आब'खौ माबा होनो मा होनो गावबो रोंलाय लाङा दा नङालै रोङो आब'खौ माबा होनो बिबै होनो बिबै बिबै आयु बिबै होनोनो आब'खौ बा आगैखौलाय आगैखौ पाहान्दाव बिखुनजोखौलाय कुसुमा आयु खोनासंनो ला लोगोफोर बिखुनजोखौ कुसुमा होनो ओमफ्राय बिहावखौ पाहाव बिहाव उल्था पाहाव बिहाव ओमफ्राय मा होनगोन सेंग्रा होनबाय सेंग्रा होनबा मादै बुंगोन ओइ नागा गोरलैथ' बियो ओमफ्राय सिख्ला होनबालाय मास्ला ओमफ्राय गन्थं नाब्लेखौलाय मा बुङो दिमासायाव गन्थंखौ गुंनि नाब्ला दै फिसालाया सिगाङाव फैना होदों आंबो मिथिया रायजोआवलाय जमा रोङि आंनि गुंनि नाब्ला ओमफ्राय नै आं दायो आंनि दखानाव दङ लोगोफोर बिदि होनबा मा बुंगोन दिमासायाव आंथ' आंनि दखाना दं रायजोआव आं बुंनाय नायदो हायोना हाया आंथ' आंनि दखानाव दं रायजोआव जाबाय आं बावफिनबायना दा आंनि दखानाव दं आं खामि आंनि दखानाव दं आं खामि ओमफ्राय मा होनगोन ओंखाम जानाय लोंनाय माबा माबि आंखौ गोसोम नुथारदों दिनै होनबालाय मादै बुंगोन दिमासायाव आंखौ गोसोम नुखाथिनि दे आंखौ गोसोम नुखाथिनि दे आंनि मोखांबो गोसोम जाथारखा होनगोन बिदिबो आंनि मोखांखौ गोसोम जाथारखा जादोंना सोलोंनायालाय आयौ आं दिमासा सोलोंथारगोन सानसे मोजां मोनो आं दाखालिबो माने एसे रायलायनायखौ बिराद इन्टारेस्टिं मोनदोंमोन बर' राव पेरेन्ट आमैखौ थिरे आइ दिमासाहा आमै अदे रायजोफोरा खोनासंखाबाय दा दिमासायाव बिमाखौ आमै होनो ओमफ्राय बर'आव आइ ओमफ्राय बिराद सोमोन्दो दंबाय दे आरो गोसोखांनोसो हालिया आङो ओमफ्राय दादिखौ दादि माने दादिखौ बिसिना टिडि होनो टिडि आदैखौ मादैखौलाय मादैखौ मादै ओमफ्राय आदैखौ टिडि आङो टिडि होननायाव फार्स्टआव मा सानदों मिथिबायना टिडि माबा ट्रेननि टिटि नामा सानदों माने रायजोफोर सुनितायाबो बर' सिख्लायानोमोन आरोना ओमफ्राय दिमासा हौवा लाबाय दिमासाजों हाबा जाबाय नालाय ओमफ्राय दिमासा सोलोंबाय आरो रायलायनोबो रोङो ओमफ्राय बिराद इन्टारेस्टिं खोनायो आरोना बिसनिया माबाखौ मा होनो दिमासायाव मावजिखौ आलु होनना बुङो आरोना बेयावबो आं बिराद कनफिउस जानाय फार्स्टआव जेनेबा जोंना बिखुनजोआ होनदोंमोन बे ना गोरानखौला सोरो आलु सुथि लांखानाय दै होननायाव आङो आलुजोंथ' आं ना गोरानखौ सङाखैलै साननो थादों आरो जेनेबा आला ना गोरानखौला आलुजों संबानो किरि
Oleh pawi dong ba, ada yang ani pasai tiba alu kode mau jika alu tidak di masarau tiba. Mana रायजोफोर आंनि बुजिनाय बायदिबा आरो ना गोरानखौ मावजिया जालांबाय होनदोंमोन बिखुनजोआ ओमफ्राय आलु होनो नालाय मावजिखौ दिमासाया ओमफ्राय नोंहा आंथ' ना गोरानखौ आलुजों सङाखैमोन बिदि सानबाय आरो बिदि सानदों आरो ना फार्स्टआव मोजाङानो नांलायनोबो मोजां जागोन माथो नांलायनोबो मोजां जागोन बुजिया उल्था बुंबा उल्था बुजिसिगोन आखाइखौ इया एका आथिंखौ आरो ना आथिंखौ एका होनो आखाइखौ इया बेयावबो होनो जों माखौ एका होनो माखौ इया होनो बेयाव जोबोद इन्टारेस्टिं लोगोफोर सोलोंनोबा बे सुनिताजों कन्टाक्ट खालाम लोगोफोर ना दिमासा सोलोंनोबा आरो भिडिअआ गोलाव जालांबाय थागोन बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय जोंनि बायदिनो इसनाबो दिमासाफोरनाबो मोननै आरोना जेनेबा देमब्रा दं हाबसावनि दं ओमफ्राय बेलेग आरोना आसामजारि गलपारा बायदि ओमफ्राय सोरबा रायजो राव होनो सोरबा राजि राव इदिबो होनो रायजोफोरखौ रायजो रावबो होनो राजि रावबो होनो ओमफ्राय ओंखाम जाबाय होननायखौ माखाम थिखा माखाम जिखा लास्टाव फंसे खोथा माबानोसै दे आंथ' नोंखौ बिराद मोजां मोनो नालाय दा मोजां मोननायखौनो सोंनोसै आं नोंखौ जोबोद मोजां मोनो होनबा मादै बुंगोन दिमासायाव आं नोंखौ बहुत हामजावदो आं नोंखौ बहुत हामजावदो लोगोफोर आं नोंखौ मा नोंखौ बहुत जोबोद मोजां मोनो होननाया नेंखे आं बहुत माने हामजावदो नेंखे आं बुजिलाय लाङासै ओइ नोंखौ आं बिराद मोजां मोनो मादे नेंखेयाव हामजावदो आं नेंखे हामजावदो आं नेंखे हामजावदो आयो आं बावलायलांगोन नोंजों सालायखौनो दालमिया सिमेन्टजों लुनाय बायदि थाखो खालामनांगौ होमबासो जाहैयो दिमासा रायलायनाया जोंना मिसना माबा फैदों आं नेंखे हामखेनजय जानाय नंला आं नेंखे हामजावदो औ जाबाय लोगोफोर आं नेंखे हामजावदो दिमासा फ्रेन्डस आं नेंखे हामजावदो आंबो खिसा हामजावदो आरो आं नोंखे हामजावदो थेयाबा बर'आव आं नोंखौ मोजां मोनो जेराव फोजोबबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ मास्लाखौ बर'आ थेरे सिख्लाफोर आरो नागारावखौ सेंग्राफोर अलायने आरो आंनो माने नेंखे बहुत हामजावदो थिखाला आं नोंखौ बिराद मोजां मोनो सनाफोर आइ लाभ इउ बाय गाइस